लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इन्टारेस्टिं आरो मोनसे हेल्पफुल भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाबाय शेयार मार्केटाव फैसा इनभेस्ट खालामनायनि सोमोन्दै। गोबाङानो खोनादों शेयार मार्केटनि बाथ्रा, नाथाय गोबाङानो मिथिया शेयार मार्केटा मा, बेयाव बोरै फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो हायो आरो बोरैहाय लाख लाख आरो क्रर क्रर थाखा आरजिनो हायो। नोंथाङा गुगल आरो इउटिउब नायोब्ला दाबो नुगोन शेयार मार्केटनि गेजेरजों गोबां मानसिफोरा लाख लाख आरो क्रर क्रर थाखा आरजिनायनि एग्जाम्पल। स' नोंथांमोना बेबायदि मोनसे हेल्पफुल भिडिअ लानानै फैदों। नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामोब्ला दिनैनिफ्राय नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्ट खालामनो सोलोंजेनोब्ला आरो जुदि सोलोंखांनायनि उनाव नोंथाङा 10,000 20,000 माबा मोनसे एमाउन्ट फैसा बा रां शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामोब्ला फैबाय थानाय बोसोरफ्राव 1 बोसोर नोंथाङा जेसेबां बोसोरनि थाखाय दोनो 6 माहा 6 मास 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर 10 बोसोर नोंथाङा जुदि दिनैनि दिनाव जुदि 10,000 रां शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामोब्ला मोजां मोनसे कम्पानियाव शेयार बायनानै जुदि फैसा इनभेस्ट खालामोब्ला 10,000 इनभेस्टमेन्ट खालामोब्ला नोंथाङा फैबाय थानाय 1 बोसोर 5 बोसोर बा 10 बोसोरनि उनाव नोंथाङा 10,000नि जायगायाव नोंथाङा गोबां थाखा रिटार्न मोनफिननो हागोन। जोङो गोबां माखासे फैसाफोरखौ जों LIC आव दोनो, नाथाय LIC आव जों जेबो माबा पार्सेन्टेज मोना, जों प्रफिट मोना। जोङो LIC आव फैसा दोननानै जों जेबो मोना। जास्ट नोङो जेसेबां दोनलांबाय थायो एसेबांखौनो नोङो 15 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव नोंथाङा जिमान थाखा दोनबाय बे थाखा दोननायनि नोंथाङा थाखा दोननाय सिबांखौल'सो मोनो नोंथाङा। आरो जोङो सेभिं बेंक एकाउन्टाव दोनो फैसाखौ SBI, एक्सिस बेंक, इउक' बेंक बा जेखिजाया बेंकआव जोङो सेभिं बेंक एकाउन्टाव जोङो फैसा जमा खालामना दोनो। नाथाय जोङो सेभिं बेंक एकाउन्टाव फैसा जमा खालामोब्ला जों जेबो पार्सेन्ट मोना। जेसेबां दोनो एसेबांनो मोनो। सामथिं माबा मोनसे पार्सेन्ट मोनो जोङो बोसोराव 3% बा माबा मोनसे पार्सेन्ट मोनो जोङो। नाथाय बे पार्सेन्ट मोननाया ATMनि चार्ज माबा माबि चार्ज चेकबुक चार्जआवनो बियो बारा दानाय थाङो जोङो पार्सेन्ट मोननायनिख्रुइ। बेनिखायनो नोंथाङा जुदि नोंथांनि फैसाखौ नोंथांनि रांखौ सेभिं बेंक एकाउन्टाव ओरैनो जमा खालामना दोनाब्लासिनो नोंथाङा बेखिनि एखे रांखौनो नोंथांनि बेंक एकाउन्टाव दोनस्लाय शेयार मार्केटाव जुदि इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा लाख लाख बोसोरनि गेजेरावनो लाख लाख एबा क्रर थाखा आरजिनो हानायनि चान्स दं, खाबु दं। स' नोंथांखौ आङो साजेस्ट खालामदों नोंथाङा जुदि नोंथांनि फैसाखौ जिमान फैसा जाया मानो 100 200 2000 3000 5000 6000 10,000 1 लाख 2 लाख जिमान राङानो जाया मानो नोंथाङा बे एमाउन्टनि रांखौ नोंथांनि सेभिं बेंक एकाउन्टाव दोनस्लाय नोंथाङा मोनसे शेयार मार्केटाव मोनसे डिमाट एकाउन्ट खुलिनानै जुदि बेखिनि फैसाखौ डिमाट एकाउन्टाव बा शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामोब्ला 100% नोंथाङा फैबाय थानाय 1 बोसोर 2 बोसोर बा जेखिजाया नोंथाङा बेसेबां समनि थाखाय दोनो फैबाय थानाय समफ्राव नोंथाङा लाख लाख थाखा आरजिनायनि खाबु दङ। गोबाङानो गियाननि आंखालाव शेयार मार्केटखौ रिस्कि होननानै बुङो। शेयार मार्केटाव फैसा दोनोब्ला फैसाया बे रिस्कि, गोमाजोबनोबो हानाय, मोननायबो नङा होननानै गोबाङानो बुङो। नाथाय गोबां मानसिफोरा नलेजनि अभाबाव, नलेजनि आंखालाव गोबाङानो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायखौ रिस्कि आरो गिनो गोनां होननानै बुङो। नाथाय नोंथाङा जुदि मोजां स्टाडि खालामनानै इनभेस्टमेन्ट खालामोब्ला शेयार मार्केटाव 99% नोंथाङा प्रफिट मोननायनि खाबु दं। थ' दिनै नोंथाङा नोंथांनि फैसाखौ सेभिं बेंक एकाउन्टाव दोनस्लाय शेयार मार्केटाव इनभेस्ट खालाम। आरो शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामनो थाखाय नोंथांनो मोनसे प्लेटफर्म नांगोन। आगोलाव माने फिजिकेल पेपार माबा माबि डकुमेन्ट्स गथायनांगौमोन बम्बे स्टक एक्सचेन्ज आरो नेशनेल स्टक एक्सचेन्जआव। दिनै नोंथांनि थाखाय गोबां सुबिदा, माने शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय जेरावबो थांनाङा। नोंथाङा माने डिजिटेलि अनलाइननि गेजेरजोंनो नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनाय नोंथांनि मबाइलजोंनो। स' नोंथाङा बेनि थाखाय मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामना लानांगोन। बे जाबाय Upstox। आंबो फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों शेयार मार्केटाव। आंबो Upstox एप्लिकेसननि गेजेरजोंनो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों। नोंथाङाबो नोंथांनि फैसाखौ सेभिं बेंक एकाउन्टाव ओरैनो जेबो मुलाम्फा मोनाब्लासिनो गारना दोनस्लाय बेखिनि फैसाखौ नोंथाङा शेयार मार्केटाव इनभेस्ट खालाम। नोंथाङा जेब्लानो गोसो अब्लानो उइथड्र खालामना लाफिननो हागोन। दिनै इनभेस्ट खालामबाय, गाबोननो दिहुनना लाफिननो गोसो जाबाय नों दिहुनना लाफिननो हागोन। दिनै इनभेस्ट खालामबाय नोंथाङा 1 लाख, दोननो बाबाय आङो गाबोननो नोंथाङा दिहुनना लाफिननो हायो। 1 माहनि गेजेराव नोंथाङा दिहुनना लाफिननो हायो। 2 मासनि गेजेराव नोंथाङा दिहुनना लाफिननो हायो। जेब्लानो गोसो नोंथाङा अब्लानो दोननो हायो, जेब्लानो गोसो नोंथाङा अब्लानो दिहुननानै लाफिननो हायो। स' नोंथाङा फ्रिदम। थ' बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि फैसाखौ ओरैनो दोनस्लाय फैसाजों फैसा बानायनो थाखाय मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म
बे जाबाय शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाय स' शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनो मोनसे प्लेटफर्म नांगोन बे प्लेटफर्मा जाबाय डिजिटेल प्लेटफर्म आरो बे डिजिटेल प्लेटफर्मानो जाबाय नोंथाङा मोनसे एप्लिकेशन डाउनलड खालामना लानांगोन मोनसे एप डाउनलड खालामना लानांगोन बे एपनि मुङानो जाबाय अपस्टक्स एप्लिकेशन आंबो बे अपस्टक्स एप्लिकेशननि गेजेरजोंनो एपनि गेजेरजोंनो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों गोबां बेलेग गुबुन कम्पानिफोराव गिदिर कम्पानिफोराव आङो फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों नोंथाङाबो जुदि गोसोब्ला नोंथाङाबो जुदि नोंथांनियाव थानाय रांजोंनो जुदि आरो रां बानायनो सानदोंब्ला बा नोंथाङा बानायनाया मोजां फैसाखौ ओरैनो गारना दोनस्लायस्लाय नोंथांनाव थानाय फैसाजोंनो फैसा बानायनो नोंथाङा नाजानांगोन दा बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि फैसाखौ शेयार मार्केटाव इनभेस्ट खालाम आरो मास मोनसे मास मोननै बोसोरसे बोसोरनै 10 बोसोर 20 बोसोरनि गेजेराव नोंथाङा लाख थाखा आरजिनो हागोन बे आं बुंनाय बाथ्रा नङा गोबां माखासे एग्जाम्पल दङ शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै क्रर जानाय सोरबाया 10 रोजा फैसा दोननानैबो 10 बोसोरनि उनाव लाख थाखा आरजिनाय एग्जाम्पल नोंथाङा गुगोलाव नायोबा इउटिउबाव नायोबा मोनगोन आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथाङा गुगोलावबो मोनगोन इउटिउबावबो मोनगोन 10,000 फैसा दोननानै 10 बोसोरनि उनाव लाख थाखा आरजिनाय एग्जाम्पल नोंथाङा नुगोन 10,000 फैसा दोननानै 10 रोजा फैसा दोननानै 20 बोसोरनि उनाव क्रर थाखा आरजिनाय एग्जाम्पल नोंथाङा गुगोलाव मोनगोन इउटिउबाव मोनगोन थ' बेनिखायनो नोंथाङा अपस्टक्स एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै ला बे अपस्टक्स एप्लिकेशन डाउनलड खालामनायनि लिंकखौ नैबे आंनि भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव होनानै दोनदों नोंथाङा बे लिंकआव थुनानै बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै ला आरो क्रिएट एकाउन्ट खालाम नोंथांनो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनो मोनसे डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट नांगोन डिमाट एकाउन्टआ नैबे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव होनाय जितु अपस्टक्स एप्लिकेशन बे अपस्टक्स एप्लिकेशनाव क्रिएट एकाउन्ट खालामब्लानो बे अटोमेटिकली नोंथांनि डिमाट एकाउन्टआ क्रिएट जागोन आरो ट्रेडिं एकाउन्टआ क्रिएट जागोन स' नोंथाङा नैबे भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआव थानाय लिंकआव थुनानै अपस्टक्स एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै ला नोंथांनि पान कार्ड नांगोन आरो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स नांगोन बेखिनिखौ होनानै नोंथाङा बे अपस्टक्स एप्लिकेशननि गेजेरजों डिमाट एकाउन्ट मोनसे खुलिनानै दिनैनिफ्राय नोंथाङा शेयार मार्केटाव फैसा इनभेस्ट खालामनो सोलोंजेननो हासिगोन थ' आसा खालामो नोंथाङा दिनै नोंथांनि फैसाखौ ओरैनो दोनस्लायस्लाय अपस्टक्स एप्लिकेशननि गेजेरजों नोंथाङा शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव क्ररपति एबा लाखपति जानो हागोनखौ मिजिंथिबाय उइश इउ अल द बेस्ट दिनैनि थाखाय बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट